खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 जुन 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। BPF हानजाया UPL हानजाखौ हेफाजाब खालामगोन। फैगौ लकसभानि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। फैगौ लकसभानि बिसायख'थियाव BPF हानजाया UPL हानजाखौ हेफाजाब होगोन। बियो फाइनाल बाथ्रा। फैगौ समाव UPL हानजाया BTCआव गाव हारसिंनो सोरखार दानो हागोन होननानै EM राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। सासे गथ'आ मासे जिबौखौ ग्लब मन'दों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय पाकुराबादआव सासे 3 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ गावसानि न' साखाथियाव गेलेबाय थानाय समावनो मासे जिबौआ बेनि खाथियाव फैनायाव गथ'आ जिबौखौ जेबो मिथियाबालासिनो ग्लब जानानै खुगायाव सोना लादों। बेनि उनाव गथ'आ गाबनायाव न'खरनि मानसिफ्रा नायबाथाय जिबौआ गथ'नि खुगायाव नांथाना दंमोन आरो जिबौखौ न'खरनि मानसिफोरा गथ'नि खुगानिफ्राय बख'नानै गथ'खौ देहा फाहामसालियाव लांनानै आनजाद नायनायाव गथ'आ जेबो जायाखै होननानै डक्टरा गथ'खौ न' फारसे थिनहरफिनदों आरो जिबौआ गथ'जों जाजानानै थैदों। बे बाथ्राया आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। जिबौ जाफ्लांनाय गथ'नि मुङा जाबाय अक्षय। गिथाव बाथाव हारसिंनो अर खामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बि-बरुवा लामायाव थानाय गंसे ट्रेन्सफर्माराव हारसिंनो हरखाबै गिथाव बाथाव अर जोंनायखौ लानानै दान्दिसे समनि थाखाय सुबुं माहारिफोरा हालाय हाफाय आरो उसुखुथु जादोंमोन। उनाव लकेल पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाना थांनानै अरखौ खोमोरनो हादों। नाथाय बे अरा माबोरै खामखो, गरमनि थाखाय खामखो ना सोरबासो खामहोखो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनथ'नाय जायाखै आरो बे जाथायावबो रावबो जेबो जायासै। आसाम पुलिसआ धुलियाजाननिफ्राय 150 किल'ग्रामनि मोसौ बेदरखौ गंसे गारिनिफ्राय हमनो हानायजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै मोसौ बेदर फानग्राफोरखौ एरेस्ट खालामदों। बिसोर मोसौ बेदरखौ आयेननि बेरेखायै मार्गारिटानिफ्राय धुलियाजान फारसे लांबाय थानाय समावनो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै फालांगिरिफोरनि मुङा जाबाय जियाउद्दिन आहमेद आरो हाबिबुर रहमान। गुदुं बोथोर बा गरम बोथोर। बे गरम बोथोराव आसामनि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन हादोरफोराव गुबुन गुबुन रायजोफोराव दावबायगासिनो दङ। आसामनि गरम बोथोरखौ लानानै आसामनि गोबां सुबुङा गोजोननाय मोनाखै। सोरहाबा दंफां सिङाव जिरायनानैबो गोजोननाय मोनाखै। सोरबा एसि जादों, सोरबा शिलं फारसे थांदों, सोरबा अरुणाचल प्रदेशआव थांदों आरो सोरहाबा भुटान फारसे थांदों। बेबायदिनो गरम बोथोरनि समाव आसामनि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन हादोर आरो गुबुन गुबुन रायजोफोराव दावबायगासिनो दङ। आरोबाव रेलगारिनि जाब्रबथाय जादों। मैया फुंबिलिनि समाव दुंगुरिनिफ्राय बारखार थांबाय थानाय मुवा बेसाद लाना थांबाय थानाय रेलगारिया रेल लामानिफ्राय बायजोआव ओंखारलांदों। नाथाय बे जाथायाव रावबो जोखोम जायासै आरो रावनिबो जिउ खहा जायासै होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। राजस्थान रायजोनि बाड़मेर जिल्लानि सिङाव थानाय मान्डालीआव सासे आइजोआ गावनि 4 गथ'फोरखौ बुथारखांनायनि उनाव गावबो दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनायफोरनि मुङा जाबाय उर्मिला 27 बोसोर बैसोनि, बेजाय बिमा, भाबना 8 बोसोर बैसोनि, बिक्रम 5 बोसोर बैसोनि, फिमला 3 बोसोर बैसोनि आरो मनीषा 2 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला उर्मिलानि फिसाया जधपुराव खामानि मावनो थांनायनि उनाव फिसाया बिसिखौ नेवसिलांनो हमदोंमोन एबा बिसि आरो फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जालांदोंमोन। बेनि उनावनो उर्मिलाया बे जाथायखौ इनाय खालामदों। दा बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।